खुलुमबाय लोगोफोर फुंबिलि समाव आरोबाव आंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ नोंथांमोननो जासिहरग्रोबावनाय जाबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंनि बिटिआरआवहाय जानो गोनां DBD that means डान्स बड'लेण्ड डान्स सीजन 1 बियो दिनैनिफ्राय जागायसिगोन। सोर सोर बिथांमोना बेयावहाय बाहागो लानो सानदों आरो सोर सोर बिथांमोना बाहागो लाबाय बिथांमोना दिनैनिफ्राय इन्जय खालामनो हासिगोन। अफकर्स लोगोफोर बे DBD सीजन 1 बेबायदि प्रग्राम खुंनायनि थाखाय बिथांखौहाय जोबोद गोजोननाय जासिहरनाय जाबाय। जोङो बेफोरबायदि खुङोब्लासो जोंनि हारिया मोनसेनिफ्राय मोनसे जौखोलांबाय थागोन। लोगोफोर बेखौ बयबो मिथिखागौ। आं बेखौहाय इसेबां बुंनो एबा फोरमायनोबो थाङा। नोंथांमोना नायलांनो हागोन बबे समावहाय माब्ला आरो बबे थारिखआवहाय बबेयाव जागोन। आं नोंथांमोननो बेखौ दिन्थिलांनाय जासिगोन। मोसानाय आयदायाव गोसो गुदुं बै बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोद मोजां खौरां फोसावनो सानदों। बे खौराङानो जाबाय जौगा फिल्म प्रडाक्शननिफ्राय डान्स बड'लेण्ड डान्स सीजन 1 खौ खुंफुंनो थाखाय साखाफारा खालामगासिनो दङ, जेराव नोंथांमोना बाहागो लानो थाखाय मोसानाय आयदानि जेबो फोरमानलाइ एबा सार्टिफिकेटनि गोनांथि गैया आरो थिखानाय बैसोनिबो जेबो सिमा गैया। थामहिनबा बयबो बाहागो लानो हागोन। नाथाय अडिशनाव बाहागो लानायनि मुङाव नोंथांमोना होनांगोन साफायाव 500 रां। खुंफुंजागोन अडिशननि खालार आरो थावनिफोरा जाबाय फारियै सोलिफु बोसोरनि 15 आरो 16 जुलाइ खालारखालि चिरां जिल्लायाव, 20, 21 आरो 22 जुलाइ खालारखालि बाक्सा जिल्लायाव, 23 जुलाइ खालारखालि तामुलपुर जिल्लायाव, 27 आरो 28 जुलाइ खालारखालि उदालगुरि जिल्लायाव आरो 31 जुलाइ 1 आरो 2 आगस्टआव क'क्राझार जिल्लायाव खुंफुंजागोन। मख'नो गोनांदि जायफोर मोसागिरिया साबसिनै बादायनानै ग्रेन्ड फाइनालसिम सौहैनो हानानै सेथि, नैथि आरो थामथि हिसाबै सायख'जागोन बै बिथांमोननो फारियै 30,000 नोगोद रां ट्रफि लोगोसे फोरमान बिलाइ, 20,000 नोगोद रां ट्रफि लोगोसे फोरमान बिलाइ आरो 10,000 नोगोद रां ट्रफि लोगोसे फोरमान बिलाइ गथायनाय जागोन। अब्लालाय मानोथो बेबायदि सनानि खाबुखौ ओरैनो हगारहरनो? फैदो बिदिब्ला बयबो बाहागो लाफैदो। गाव गावनि मोसानाय आयदायाव थाखुमानाय रोंगौथिखौ दोनखुमाबाय थायालासे डान्स बड'लेण्ड डान्स सीजन 1 नि गेजेरजों दिन्थिफैदो आरो देरहासारनायनि मुं सोरजिदो। आबुङै मिथिनो थाखाय मबाइल नाम्बार 7637814897 एबा 8838874462 आरो बुंफिनगोन 7637814897 एबा 8838874462 आव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन। गोजोन्थों। लोगोफोर आरोबाव गोदान मोनसे भिडिअ आं हगारना होनो सानदों। भिडिअ हगारग्रा बिथाङा आंखौ गाज्रि दामोन। जानो हागौ बिथांनो लोगोनि गोनांथि दं खोमा अराय समनि थाखाय। बेखायनो बेबायदि भिडिअखौ बिथाङा हगारनानै होदों। आंनि मथेब्ला माने आंनि साननाय बायदिब्ला बिथाङा बेफोरबायदि हगारथावना नङामोन खोमा होननानै आं सानो आरोना। बिथाङा सोर मिथिबायना? MJ बसुमतारी होनना बुङो आरो बिथाङा जाहैबाय ससियेल मिडिया निउज चेनेल बड' इनफ' निउज चेनेलावहाय बिथाङा खौरां फोसावो। दिनै बिथांनि भिडिअ भाइरेलखौ नायनानै ओरैबायदि मिनिथावना आरो ओरैबायदि आसरित आरोना। आं गाज्रि मोनाखै, मोजां मोनदों। नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ। बेखौहाय फेसबुकआवनो हगारना होदों। मानो होनब्ला फेसबुकआवहाय लोगोफोरनोहाय शेयार खालामनानै होनो थाखाय जोबोद गोरलै। बिनि भिडिअआ दा बबेयाव थांखो बिथाङाबो मिथिया। बिथाङा दानब्लाबो बे भिडिअआ थानो हागौ। मोनथिबायना लोगोफोर 10 मिनिटनि गेजेरावनो भिडिअआ बबेयाव सहैगोन रावबो फात्ता मोननाय नङा। गाज्रि दामोन ब्रादार MJ। आं नोंथांनि भिडिअखौ हगारनानै होनाय जाबाय।
दान्दिसे फंबाय माबायदि नुयो बै गेजेरना माबायदिया गुफुर गावदाङा माबायदिया लोगोफोर थ' अब्ला जोङो भिडिअखौ दोनथ'नोसै आं बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन अन्नानै भिडिअखौ जुदि नोंथांमोना नायनानै माबाफोर भुलफोर मोनदोंब्ला निमाहा होदो आरो जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होयोब्लानो जाबाय जेन' आरोबाव साबसिन भिडिअफोरखौहाय आं बानायनानै लाबोनो हानाय बायदि जै बर' हारि